Okay. Rocky नुजाफैदो आरोना हेलौ रकी कैसे हो खुलुम आजा रकी खुलुमबाय होनदों खुलुमबाय रकी थेंक इउ भेरि माच आंनि एलबिसनाव फैनायनि थाखाय तुम तुमको बोला तुमको बना रकी हाँ हंस रहा है ना क्या हाय रकी कैसे माबोरै दं मा होनदों मानो सिरि सिरि थायो हा दालाय नोंसोर हो दालाय नोंसोर होनदों आरोना सिरि सिरि थायो देलाय देलाय नोंसोर होनदों आरोना देल ओमफ्राय सिरि सिरि जाबाय मानसिफ्रा रावबो नुसनाखै खोमा लोगोफ्रानो हेलौ हेलौ लोगोफोर दसे रायलायनि फै हाय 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 हेलौ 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 ओमफ्राय रकिया माने सि दं बयबो होनदों आरोना बयबो बिदिसो थायो रे दाना
होनबाय आरोना ओमफ्राय सोर सोर दं लोगोफोर दसे रायलायनो फै गैला दाना आंल'सै होनबाय आरोना औ नोंल'सै खारजोब्बाय गासिबो नांथारदोंसै सोरबा दंबा फैदो लोगोफोर नुसनदोंबा नोक्के माने होनबाय आरोना खारजोब्बायसो मानसिफ्रालाय नुदोंना नुवाखैहाय ओमफ्राय जा मिनिनानैनो थायो आब'आ होनो मिनिनानैनो थायो आब'आ होनबाय आरोना मिनिनोबो ओंखारलाय लाङोना आगै रके ओमफ्राय जा आनान्त नुजाफैनो हादों नै थेंक इउ आनान्त लाइभ फैलायबाय आब' होनदों आरोना ओं फैलायबाय आगै दसे फैदोंमोन आरोना माथो मानसिफ्रानो नुसनासै नामा ओमफ्राय जोंहा रुकिया मिनिखैरो मानो मिनियो अ आब' होनदों आरोना आगै लक्कि ओमफ्राय जोंहा जिरिमिया फैदो आरोना जोंहा बालेब ना मा लोगो जोंहा गांजेमा बुरैया फैलायबाय दा होनदो आरोना जिरिमियाया गांजेमा बुरैसो जाबावबाय थेंक इउ जिरिमिया आंनि दसेना फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय जोंहा रकिया गैया इदि मिनि हा होनदो आरोना गोसा मिनिनो थिनबाय आगैया ओमफ्राय जोंहा जेरिमिया मा होनगोन गांजेमाखौ नुना होसो बोथारबाय खै आं होनदों आरोना बोथारबाय खै आं होनदों नंगौ नामा आदसा गांजेमा बाथोनाथ' ओरैबायदि गोथाव ना टेस्टि जानो ओंख्रिखौनो नांलाया नामा गांजेमा बाथोनजों दुब्लि बारियाव हमदो जाफैदो जिरिमिया गोथाव मोनो ना मोना नोङो माबोरै खबरफ्रालाय जिरिमिया लाइक होदोंना होआखैब्रा जिरिमियालाय जिरिमिया मा होनदों जा खदाल आदसा हाथाइखौ बारा दिन्थिनो नांलालै गांजेमा होनबाय आरोना
बोरैथो जाबावनांगौ माबाबानो मिनिबानो नुजायोबा जेरिमिया मा खालामनांगौ ओमफ्रायलाय मा होनो रिथिजोंसो माबाना लानसांसिगोन होनबालाय मा फुनांसिगोन ससे आथा ओमफ्राय जोंहा जेरिमाया मोजां मोजां नोंसो मोजां नोंजां होनदों आरोना मोजां नोंजां मोजां नोंजां ओमफ्राय जोंहा मा होनगोन जेरिमाया होआलै आङो एलबि आदसा होआलै आङो होआलै आं एलबि ओमफ्राय जेरिमाया हा मिनिबाय आरोना लाइक होदोब्रा लाइक होदो जेरिमिया मिनिबावदोंसो लाइक होदो लाइक होआ थांबाय नामालै रकि मोना माबा नालाय जा हायनास्रि आगै नुजाफैदो आरोना गुड मर्निं आब' होनदों गुड मर्निं आगै हायनास्रि हायनास्रि आगैया लाइक दानबाय थेंक इउ आगै हायनास्रि मा खबर हायनास्रि मा ओंख्रि आब' होनदों ओंख्रिखौथ' मा संनो जादों आरोना एलबिसो होग्रोबावलायबाय आङो दसे होनोसै होननानै आगै संथ'वाखै आरो ओमफ्राय जोंहा जेरिमाया मा होनदों होबाय दा खुसि जाबाय बि होनदों थेंक इउ गोजोनबाय आरोना ओमफ्राय जाहैनास्रि आगैया खबरा गेजेरावनो आब' होनदो आरोना नों गेजेरावनो आरोना आगै ओमफ्राय जोंहा जेरिमाया गांजेमा बुरै सना होनबाय आरोना गांजेमा बेसे गोथावहाय जेरिमिया मिलौलायनायनो जोंहा बिकास नुजाफैदों आरोना हेलौ मा खबर होनदों आरोना खबरा मोजाङानो आंनिया नोंनियालाय माबायदि बिकास थेंक इउ आंनि लुसनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जाहैनास्रि आगैया आंबो खामानि खामानि मावगासिनो आब' होनदों नटिफिकेसन आदसा नुनायखाय फैबाय होनबाय थेंक इउ आगै थेंक इउ भेरि माच हायनास्रि ओमफ्राय जोंहा जेरिमियाया गोथावथा होनदों आरोना गोथावथ' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिकासआ मा होनखो आंनाबो मोजां दा सान्दै होनदों आरोना मोजांसो जानांगौ आरोना आगै खबरफोरा मोजांबासो गोजोनो आरोना बयबो जोंहा राम किसान आदसा गुड मर्निं होनदों गुड मर्निं राम किसान थैंक यू वेरी मच मेरे एल्बम आने के लिए ओमफ्राय जोंहा हायनास्रि आगैया बोथोरा जि गरम आब' दिनै होनदों आगै जि गरम ओमफ्राय सान्दुंआबो फुंनिफ्रायनो आरोना थानो हायि बायदिखा ओमफ्राय जोंहा बिकासआ मा होनदों ओमफ्राय नों बहानि होनदों आरोना आगै बिकास आङो मा होनो बङाइगावआव थायो आरोना आङो ओमफ्राय जोंहा जेरिमियाया मा होनदों माला मोगथाङाव नुगोनलै बिसोर गांजेमा नालेब दाउलेब दाउथेब बिदि होनबाय आरोना नालेब बुरजाथार माथो होनबा नामानो जेरिमिया नुगोनब्रा मालाबा र' मालाबा बङाइगावफ्राव फैबा लोगो मोनलायगोन आरोना जेरिमिया ओमफ्राय जोंहा हायनास्रि आगैया मोखाङासो जाहाबजोब्बाय नोंना बाला आब' होनदो आंना बाला आब' होनबाय आरोना मोखाङासो जाहाबजोब्बाय आंना बाला आब' होनदो आरोना आदसा मानो जाहाबखो आगै हायनास्रि खामानि मावदों आरोना खामानि मावगासिनो खोमा गावहा गरमजों माजों मोखाङा गरमाव खामानि मावबा एकदम जाहाबजोबखायो आरोना बेलेग जायो
आगै हायनास्रि ओमफ्राय जोंहा I am बाब्लु I am बाब्लु फैदो हेलौ गार्ल होनबाय हेलौ बय थेंक इउ भेरि माच I am बाब्लु आंनि एलबुसनाव फैनायनि थाखाय मेरे एलबुसमानि के लिए ओमफ्राय जोंहा बिकासआ बङाइगाव निका नामा आब' होनदो बङाइगाव निका नङा आगै गामिया जोंनिया पानबारि आरोना पानबारि होनो आरो गामिखौ ओमफ्राय जोंहा कुमार रय फैदों हाय गुड मर्निं होनदों गुड मर्निं कुमार थेंक इउ भेरि माच मेरे एलबुसमानि के लिए ओमफ्राय जोंहा जिरिमियाया मा होनगोन गोमो गाबनि गांजेमा बुरै होनदों आरो अह दिनैबो गाननाया गोमो गोमो जाबाय जेखौ मोनो बेखौनो गानलाबायो आङो ना मोखाङाव थानायखौ ओमफ्राय जोंहा हायनास्रि आगैया जोबोद गरमथार होनदों ओं आगै गरमथार आरोना होमबा नों आरो खामानि मावदोंबा बांसिन गरम मोनसिगोन नोङो आगै ओमफ्राय लाइक करो गाइस खन लाइक नहीं दिया लाइक करो सोर सोर लाइक होआखै लाइक होदो लोगोफोर ओमफ्राय जा आई एम बबलू हिंदी में बात किया करो प्लीज बोला अच्छा हिंदी में बात करना है आई एम बबलू लाइक नहीं किया तो लाइक करो चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ ओमफ्राय हायनास्रि आगैया मा होनगोन दे थाथ' आब' सना होनबाय आरोना अ दे आगै दे ओमफ्राय जिरिमाया मा होनगोन एसे मोजां बाव मिनि नालेब होनबाय आरोना बेनिख्रुइ आरो मा साबसिन दंबावो मिनिनाया ओमफ्राय जोंहा बिकासआ मा होनगोन ए बिजिनि पानबारि ना होनदो आरोना औ बिजिनि पानबारि बिजिनि दा थांबावनांगौ ना I am Bablu I am Bablu ने क्या बोला हम भी समझ आएगा ना हिंदी में बात करे तो बोला अच्छा बोडो लोग मैसेज करता है तो बोडो बात करना पड़ता है अगर हिंदी लिखेगा तो हिंदी करती हूँ बात तोरा ओमफ्राय जोंहा जिरिमिया मा होनखो नों बर' बाजारनि ओमफ्राय अबिनाशआ हाय होनबाय हाय अबिनाश होदो सोर सोर लाइक होआखै लाइक करो कौन लाइक नहीं दिया चैनल में नया है तो जयन हो जाओ चैनलाव गोदानबा जयन जादो बिकास आगै ओमफ्राय जोंहा जिरिमाया मा होनगौ अननानैसो एदावदों दे दाउलेब होनदों आं मिथिखादों दे जे जिरिमिया जेबो नङा आरोना मिथिखादों आङो ओमफ्राय जों अबिनाशआ गुड मर्निं होनबाय गुड मर्निं अबिनाश ओमफ्राय जों आई एम बाबलुया मा होनखो मुझे भी तोरा ही आता है हिंदी बोला अच्छा तोरा आता है ना मुझे भी तोरा आती है अविनाशा लाइक हाय होनदो आरोना अह थेंक इउ अविनाश हेलौ लोगोफोर ओमफ्राय जों अबिनाशआ मा खबरलै होनदों खबरा मोजां आंनिया अबिनाश दं आरोना बिदिनो मोजांबो ओमफ्राय गेजेरावबो ओमफ्राय नोंनिया माबायदि अबिनाश खबरा ओमफ्राय आई एम बाबलू कहाँ से हो आप बोला जी मैं बङाइगाव से हूँ आप कहाँ से हो बोलो आई एम बबली हेलौ ओमफ्राय अबिनाशआ दिनै डिस्टार्ब गैया स्कुलाव थांबाय बाबुमोनहा होनदों आरोना स्कुलाव थांबाय दहायनो दोननानै फैबाय आरोना 7:15 हाबजोबनांगौ नालाय दोननानै फैबाय फुङावनो ओमफ्रायो आई एम बाबलुआ मा होनगोन जा
Abu, हाँ बाबू बबली हाँ बबली नहीं बबलू बबलू यस बबलू आई एम फ्रॉम हैदराबाद अच्छा हैदराबाद का है आप अच्छा बबलू है हो गया बबलू ओमफ्राय जोंहा मा होनदों बिकासआ मा होनखो बबे स्कुलाव आब' होनदों माबा दिल्ली पाब्लिक स्कुल आरोना दिपेसाव आरो स्कुला फिसालाया ओमफ्राय जोंहा आइ एम बाबलु माइ मादार थां तुलुंगु लेंगुवेज तेलुंगु लेंगुवेज बोला आरो आदसा बिकासआ ए होनबाय आरोना बिकासआ ओमफ्राय जोंहा जेरिमिया मा होनदोंमोनलाय थांनोसैमोन आं आगै होनबाय आयु दानो मा खामानि मावनो जेरिमिया माबा खामानि दं नामालै ओमफ्राय जोंहा आई एम बाबलुआ मा होनखो जोंहा हमारा भाषा तेलुगु है बोला आदसा ओमफ्राय जोंहा अबिनाशा अन होनबाय जेरिमियाया हा होनबाय आरोना मिनिबाय आरो आयै दानो थांसैनोहाय ओमफ्राय आई एम बाबलुआ मा होनदों जोंहा हिन्दी हिंदी हिंदी भाषा आती है हिंदी भाषा आती है क्या आपको बोला हिंदी थोड़ा थोड़ा आती है हिंदी पढ़ने आती है हिंदी पढ़ने आती है क्या आपको बोला ना थोड़ा थोड़ा आती है आई एम बाबलु बिकासआ मा होनदों जा दे बिदिब्ला खबर सबर मोजां आंबो दोनथ'नोसै आब' होनदों आरोना आगै दे आई एम बाबलू क्या बोला डू यू नो हिंदी बोला हिंदी नहीं आती थोड़ा थोड़ा आती बोला ना जेरिमिया मा होनखो बिनानावखौ गारना थांनोबो बोरैबा नाङो होनबाय आरोना बिनानावखौनो गारनानै थाङो होमबा अननांगौ बिनानावखौबो एसे ओमफ्राय जोंहा रकिया क्यों नहीं इंडियन तो आते होगा भाई बोला क्यों नहीं बोला इंडिया हो तो आते होगा भाई बोला रकिया हक हा बोला हक ओमफ्राय रकिया आंबो रोङालै होनदों रकिया हा होनबाय ओमफ्राय जेरिमिया मा होनखो अनोलै अनो होनदों आरोना अनथारालै गावस्रा अनथारा आई एम बाबलुआ आप समझ आ रही क्या आपको बोला आप समझ आ रही क्या आपको बोला अच्छा हाँ समझ में आ गई अभी ये लिखा है ना आपने रखिया बोला माय फेट हेलो माय हेलो थैंक यू मेरी एलबी में आने के लिए आंनि एलबी स्क्रिनाव फैनायनि थाखाय थैंक यू भेरि माच
जोंहा आर ब्लक फैदों गुड मर्निं आब' होनबाय ना गुड मर्निं आगै आर ब्लक ओमफ्राय जोंहा जिरिमाया मालाय न'आ जा मोजांखा हो जोंनाथ' जाखाथारा होनदों आरोना न'आ बेलेगसो न'आ बेलेगसो मोजांबाबो ओमफ्राय जोंहा आरामानखो लाख लाइक जाखो ना लाख जाखो आगै लाख होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा रकियामोनखो आंथ' खाथ' आंथ' खेथ' फिथ' लोंथ' फानि खायथ' कि मास फायसि हा ओइ मा फासालै आंथ' खाथ' फिथ' बुजिलायलाङासै आङो रकि आगै ओमफ्राय जोंहा मा होनदों नाकु आब' कहाँ से दीदी बोला आप कहाँ से दीदी बोला नाकु थैंक यू वेरी मच मेरे एल रेस्टोरेंट में आने के लिए जी मैं बङाइगाव से हूँ ओमफ्राय आर ब्लगा अच्छा लाइक आरोना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आई एम बाबलुआ बहुत मुश्किल है ना जी फंसा की प्रॉब्लम रहा है बोला अच्छा हाँ बहुत मुश्किल होता है फंसा की प्रॉब्लम है तो ओमफ्राय जिरिमाया मा होनखो दा फैखालै जोंनावबा हा मिनिबाय आरोना थांनांगौलै मालाबा होमबालाय नोङो गिखाबाय थांनि सिगांनो गिखाबाय नोङो ओमफ्राय बिदियाव थांनांगौसो होमबा जिरिमाया थांनांगौसो मालाबा होनबा बेरायनो थांनांगौ र' मालाबा ओमफ्राय जा आरामानखो आब' ब्लु होलाय होनदों आरोना होबायमोन आगै नायदोलाय ओमफ्राय रकिया हा मिक्स लै आब' हिन्दी बड' रिमिक्स सं होनदों आदसा बेखायनोथ' आंहा बुजियाखै आदसा संबावसोमोन आरोना ओमफ्राय जोंहा जिरिमाया मा होनखो मेरी प्यारी बहना जी कैसे हो बोला अच्छा भैया जी मैं अच्छी हूँ ओमफ्राय जोंहा आरजेया आब' सना गुड मर्निं होनदों आरजे थेंक इउ भेरि माच आंनि एलबिसनाव फैनायनि थाखाय गुड मर्निं आगै सना ओमफ्राय जोंहा आरजेया लाइक दोनबाय थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय आई एम बाबलुआ अपी में आपको प्रॉब्लम नहीं देना चाहता हूँ बाय बाय बोला अच्छा बाय बाय बोल दिया कोई बात नहीं थैंक यू लेकिन मेरी एलबिसमें में आके मुझे सपोर्ट करने के लिए ओमफ्राय जोंहा रकिम बोला अबिनाशा मानखो अन थेंक इउ अबिनाशा अन होनबाय जिरिमाया मानखो फैमार नोबा गाहाम मोनसोगोन दा होनदों आरोना आदसा फैमारा नोमबा जैया गाहाम मोनसोगोन दा होनदों आरोना जोंबो थांगोन दे मालाबा बेरायनो बिनिमोनलाय बावगारलायबायसो आं जेरिमिया क'क्राझारावथ' थांथारनांगोन होनबा आं क'क्राझारखौनो नुफेराखै ओमफ्राय जा आरजेया अन होनदों थेंक इउ अन थानायनि थाखाय आरजे आगै ओमफ्राय जिरिमाया आं थांमारबायसो दे सना होनबाय आयु अबावबासो लिंहरदों खोमा होमबा नोंखौ सल' खननो ने फांसनाव जिरिमिया आथुर जाबायथ' ओंखायनो ओमफ्राय जोंहा मा होनगोन आरजेया आब' नों मा एसे समायना हार्ट हरबाय आरोना थेंक इउ आगै सना ओमफ्रायो रकिया मोनगोन आं फार्स्ट
लाइक होदों आब' बेनि थाखाय आंनो आर'नाइखौ फार्स्ट नांगोन हा हानबाय नंगौ नोंनो फार्स्ट फैदों लाइकबो फार्स्ट होदों आरो ना आर'नाइखौ नोंनो फार्स्ट होनांगोनथ' आरो आगैसना ओमफ्राय जा अबिनाशा मा होनखो अल फ्रेंड रिक्वेस्ट जयेन प्लिज रिटार्न बैक मिलेगा बोला रिटार्न बैक मिलेगा अविनाश ने जयेन होने के लिए बोला सबको ओमफ्राय जा जिरिमाया मानखो जा अदालगुरि आदसा अदालगुरिखौबो नुफेराखैलाय अदालगुरियावबो थांनांगोन होनबालाय जायगाखौनो माने आं बिदि बेरायाना ओमफ्राय जा आरो जाया मानखौ अबिनाश आङो नोंजों लोगो दंखायो दे होनदों आरजेया लोगो दंखायो न अबिनाश नोंजों जिरिमाया हा मिनिबाय आरोना ओमफ्राय आइ लाभ इउआ हेलौ गुड मर्निं होनबाय थेंक इउ भेरि माच आइ लाभ इउ आंनि दसना फैनायनि थाखाय हेलौ गुड मर्निं ओमफ्राय जा रामसन फैदों आरोना थेंक इउ रामसन आंनि दसनाव फैनायनि थाखाय हेलौ गुड मर्निं नाबो की खबर नाबो बोला की खबर फाल मतलब खबर अच्छी है मेरा थैंक यू वेरी मच मेरी एलबी सिनेमा आने के लिए रामसन ओमफ्राय जा कन लाइक निदिया लाइक करो सोर सोर लाइक होआखै लोगोफोर लाइक होदोलै ओमफ्राय गोदानबा जयेन जादो चेनेल मेनेयाथ' जयेन करो ओमफ्राय जा आरो जिया मोनखो वेलकाम आब' सना होनबाय थेंक इउ आगै सना हार करबाय थेंक इउ जिरिमाया मा होनखो बाय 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 आयौ ले सल' खनहैनो आथुर जामारबाय दां जिरिमियायाबो ब्रादारा ओमफ्राय जा आइ लाभ इउ मा होनखो जा हवेर आर इउ इंलिस रोङालै इंलिस रोङा सनाफोर वेर इउ मिस बोला ओमफ्राय जोंहा राखिया मोनखो नोंनो थाथ' आब' होनबाय नोंबो थाथ' आब' होनबाय आरोना दे ओमफ्राय जोंहा आइ लाभ इउ मोनखो वेर इउ फ्रम मिस बोला आच्छा फ्रम बङाइगाव आसाम इण्डिया बाजारा किया मा होनखो आब' आंबो उदालगुरिनि दै होनदों आच्छा उदालगुरिनि गोजा होमबाना थेंक इउ आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय ना गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय जा बेखैजानि बांसिन फैनाय बायदि मोनो आङो ओमफ्राय जा आरो ब्लगा मानखौ अन होनदों थेंक इउ अन थानायनि थाखाय आरो ओमफ्राय जोंहा रकिया मोनखो जोंना उदालगुरिनि सापर्ट होखायो आब' होनदों होखायोलै आब' होनबाय आरोना आङो बिदिनो मोनबाय माने आङो बांसिनखौनो उदालगुरि होननाय खोनायो आरोना ओमफ्राय जा आरजिया सोर उदालगुरिनि आंबो आयु आदसा आंबो उदालगुरिनिसो होनदोंना आरजियाबो उदालगुरिनिसोनो जोंहा आगैया ओमफ्राय जोंहा रकिया मोनखो सेम मिटु होनबाय आरोना सेम ओमफ्राय आरो जे अन थेंक इउ अन थानायनि थाखाय जोंहा ओमफ्राय कृष्ण फैदों आरोना आदसा मेसेजखौ डिलिट खालामफिनबाय आरोना मा लिरनायमोनबा ओमफ्राय आरजिया रकि हाय होनदों रकि हेल' होनदों ओमफ्राय जा आरा मा होनखो जानला मानला होनखाना होना हो आब' इंलिसखौ होनदों इंलिस रोङालै बड' मिडियाम फरायनानै माबा इंलिसखौनो रोंला मिनिनानै थैखागोन ओमफ्राय आइ लाभ इउ मानखो जा डिस्ट्रिक्ट चिरां आसाम इयर फ्रम मिस बोला लायबाय एबार मा सोंलालाबायखोलै बोरलालाबायखो डिस्ट्रिक्ट चिरां आसाम इयर फ्रम मिस होनबाय फ्रम डिस्ट्रिक्ट चिरां ओमफ्राय बङाइगाव खिथानानै लाबायलां ओमफ्राय जा एमजिबिया मा होनखो
हेलौ गोदान लोगो होनबाय आरोना MGBया थेंक इउ भेरि माच आंनि लिस्टनाव फैनायनि थाखाय गोदान लोगो जानायनि थाखाय आरोना MGB ओमफ्राय जोंहा कृष्णा मा होनखो हेलौ आब' फार्स्ट टाइम नोंनि लाइभआव फ्रम क'क्राझार होनदों थेंक इउ भेरि माच क'क्राझारनि मोनफैदों नै दासो ओमफ्राय गोजोननाय थाबाय आगै कृष्ण फार्स्ट टाइम आरोना थेंक इउ जोबोद गोजोनबाय आरोना ओमफ्राय जोंहा आरजेया आब' सना होनो आरोना रकिया ऑल उदालगुरी गाइस प्लीज कमेंट करो सब लोग बोला सब लोग कमेंट करो सब उदालगुरी है अभी एक नया आया है ककराझार से ओमफ्राय आई लव यू सो बिउटिफुल यू मिस बोला हो थेंक इउ ओमफ्राय जोंहा आरा मा होनखो कृष्णा सापर्ट खालामदो दे होनदो आरोना सापर्ट खालामदोनो कृष्णा आर ब्लगखौ ओमफ्राय जोंहा अबिनाशआ अन होनदों थेंक इउ अबिनाश ओमफ्राय जोंहा आरजेया अन होनदों थेंक इउ आगै अन थानायनि थाखाय अन थेंक इउ लबिना माने आइ लाभ इउ टु होनबाय आरोना आइ लाभ इउ टु ओमफ्राय जोंहा रमास फैदों आरोना हेल' होनदो हेल' रमास थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि लिस्टआव फैनायनि थाखाय ओमफ्राय आइ लाभ इउ टु होननाय जाबाय खोमा आरोना टु ओमफ्राय जोंहा रमासआ मा होनखो लाइक दा होनदों थेंक इउ भेरि माच ओमफ्राय रमासआ थेंक इउ रमासआ मा खबर होनबाय खबरा बिदिनि गेजेरावनो दङ आरोना ओमफ्राय जोंहा लबिना मा होनखो जहार ओइ ओमफ्राय जोंहा रमासआ मा होनदों कमेन्टआ अनहाय आइ लाभ इउ मा होनखो स माइ इउ फार्स्ट टाइम लाइफ होनबाय आच्छा थे फर्स्ट टाइम है ना मेरी लाइफ में मेरी एलबी में ओके थैंक यू वेरी मच रमासा मान गोजा MGBया मान गोजा आंजों लोगो जासो होनदों आंजों लोगो जासो होनदों लोगो जासो ओमफ्राय जा आरा मा होनदों हेलौ गुड मर्निं आब' रमा होनबाय ओमफ्राय जा आरजिया मोनखो आब' सना रमास गुड मर्निं होनबाय रमासआ ओमफ्राय आइ लाभ इउ मोनखो जोंहा वेलकाम मिस बला थेंक इउ आइ लाभ इउ ओमफ्राय जोंहा रमासआ मा होनखो गुड मर्निं आरजे होनदों ओमफ्राय रमासआ होनबाय कृष्णा मान जा अके खालामगोन होनदों आरोना अके खालामगोन होनबाय जा ओमफ्राय जोंहा रमासाव ओमफ्राय आरजिया मानखो आब' रमा मर्निं होनदों ओमफ्राय जोंहा आरा मानखो कृष्णा होनदों आरोना ओमफ्राय रमाया आरजियाबो थेंक इउ रमा ओमफ्राय जोंहा रमासा मानखो मेन टु होनबाय टु आङो MGया मानखो जोंहा MGBया मानखो हेलौ रमा होनबाय आरोना ओमफ्राय रमाया जोंहा रमासा मानखो जोंहा गुड मर्निं आरजे मा खबर होनबाय ओमफ्राय जोंहा रमास ओमफ्राय आइ लाभ इउ मानखो जोंहा इएस होनबाय आरोना ओमफ्राय आरजेया मानखो थाथ' दे आब' सना बाय होनदों दे आगै दे ओमफ्राय जोंहा रमासा मानखो हाय MGB मा खबर होनदों जोंहा ओमफ्राय आइ लाभ इउ मानखो फर्स्ट टाइम मी बोला फर्स्ट टाइम है ना ओके दिल से थैंक यू मेरी एलबी स्क्रीन में फर्स्ट टाइम आने के लिए ओमफ्राय जोंहा रमास MGBया मोजां होनबाय रमास RJBया आब' सना मोजां नोंहालाय आब' रमा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रमासा मोनखो मोजां RJ होनदों RJया मा होनखो थाथ' आब' सना रमा बाय होनबाय ओमफ्राय रमाया थेंक इउ होननानै खुलुमबाय आरोना ओमफ्राय जोंहा MGBया जामानखो RJ लोगो जादों होनदों आरोना RJ लोगो जादों होनदोंमोन MGBया RJया थांनोसै बायसोलाबाय लोगो जानोमोननो MGBया RJ
ओमफ्राय जा रमासा मा होनदों अके बाय आरजे होनदों आरजेआ बाय अल फ्रेन्ड बाय गुड मर्निं होनबाय आइ लाभ इउआ दिनबाय रमासा दिनबाय आर ब्लगा एमजिबि साबदान कमेन्ट चेक रिटार्न होनदों आरोना आर ब्लगा एमजिबि साबदान होनदों कमेन्ट चेक रिटार्न बेक मी होनबाय आरोना ओमफ्राय जा आइ लाभ इउ आमोंखौना ओइ बाजै सना जिउ मा खालामदों रा होनदों आरोना आदसा बर'सो इंलिस टु इंलिस आङो एसे हमनो हाहांखादोंमोन बर' सानदोंमोन आरोना आङो ओमफ्राय जा मा होनखो मा खालामदो होनदों आरोना खालामनाया मा खालामदो नै ओमफ्राय रायलायदों आगै बिबोनां ओमफ्रायो रमासा मा होनबाय आरोना रमासा मा ओमफ्राय जा सोरनि थालांखो रमास आइ लाभ इउआ आंबो बर' रोङा आसा एसे एसेनो होनदों आंबो बर' रोङो एसे एसे होनबाय आरोना आदसा एसे एसेसो आरोना ओमफ्राय जोंहा रमासा मा होनखो टु माइ लाइफ लाइफ बारा फरायलायलायलासैलै रमासा मा गोजा आइ एम नट होनबाय आरोना ओमफ्राय आराम जा अन होनदों थेंक इउ रमा सिस्टार ओमफ्राय एम जिबिया मा होनखो रमा नोंनि एलबि टाइम होनदों आदसा एलबि टाइमनो रमा ओमफ्राय जा रमाया ओमफ्राय जा आइ लाभ इउ हा हा मिनिबाय रमासा आंना टाइम फिक्स गैया एम जिबि होनबाय आरोना थिनथा पि एम होगोन होनदों आरोना थिनथानिफ्राय पि एम 3 PM होनबाय आइ लाभ इउ मा होनखो आं नोंनाव नामा नोंगौ नामा होनबाय आरोना आइ लाभ इउआ औ ओमफ्राय जोंहा रमा आइ लाभ इउआ जोंहा बङाइगाव मा जायगा जाखो नोंसा बाजै होनदों लाइन थांलायबाय गोजोनफुरि सोरनिबा कमेन्टखौ फरायनो दासैलै सरि दे सरि बङाइगाव मा गामि होनदों आरोना बङाइगाव गोजोनफुरियावसो थायो आङो ओमफ्राय जोंहा आइ लाभ इउ ए होनबाय आरोना लाइन थांबाय एबार आं बिजिनिनिसोलै बाजै होनदों आरोना बिजिनिनि आरो नोङो ना ओमफ्राय आइ लाभ इउ मा होनखो आंनिखौबो फल' खालामदो रा होनदों आदसा आइ लाभ इउ होनबाय लोगो गैयाबा लोगो जादो ओमफ्राय कमेन्ट हरनानै दोन आं दा साब हरफिनगोन अबिनास अन थेंक इउ अन थानायनि थाखाय अबिनास आइ लाभ इउ लोगो गैयाबा लोगो जादो
ओमफ्राय जोंहा आइ लाभ इउआ होनबाय आरोना आदसा आइ लाभ इउआ जागोन दे होनदों। आदसा दा खालामगोन र' होनबाय आरोना दे ओमफ्राय जोंहा कमेन्ट हरनानै दोन दे आइ लाभ इउ। ओमफ्राय MGBआ मा होनगोन अबिनास ब्लु खालाम अबिनासखौ ब्लु खालाम होनदों आरोना। आंनि ब्लु होनाया जायाखै नामालै दहाय होनायालाय। दहायो सोर ब्लु आदसा RJ ओमफ्राय RJ ब्लु थांबाय नामाथाय RJ माबाया आरा ओमफ्राय अबिनासआ मा होनखो ओमफ्राय आइ लाभ इउ मा होनदों अके होनदों अबिनासआ आंनिखौ भिडिअ नाय हा हा होनदों आरोना। आइया आं नायबायथ' दहायनिखौबो नायबाय बायदि मोनदों आङो अबिनास। दहायना माला नागारनायमोनलाय? ओमफ्राय ओमफ्राय जोंहा MGBआ ओमफ्राय जोंहा सनजिब नुजाफैदों आरोना हाय बाजै माबोरै खबरालाय होनदों आरोना। खबरा मोजाङैनो मोजां गाज्रि गेजेरावनो दंथ'यो आरोना सनदिप। ओमफ्राय नोंनियालाय माबोरै खबरा? हेलौ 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 थांजोब्बायनो खोमालै मानसिफ्रा। ओमफ्राय जोंहा MGBआ मा होनखो बिके बर' ब्लग आंजों लोगो जाला नामा होनदो। नोंनो ब्लु होनो आङो र'। मा होनो MGB आंनाव कमेन्ट हरनानै दोन ओमफ्राय आं नोंनो दा हरफिनगासिनो एलबि दोननानै दे। नाबा आङो र' नैबे गंसेजों हरनानै दोनसै नोंना मबाइल गंसेजों दे ओमफ्राय नोङो आंनिखौ बेखौ खालामदो आरोना बिके बर' ब्लगखौ खालामदो नोङो दे MGB। ओमफ्राय जोंहा सन्तस फैदो आरोना सन्तसा हाय बाजै होनदों हाय बिबोनां। ओमफ्राय जोंहा सनजिबा मा होनखो मोजां बाजै आंनाबो खबरा होनबाय आरोना लाइक होदो सनाफोर लाइक होदो एसे समायथोंसै आरोना। ओमफ्राय जोंहा MGBआ मा होनखो सनजिब ब्लग सनजिब ब्लग लोगो जादों होनदों अननानै होनदों सनजित लोगो जानोनो MGBआ लोगो लादो आरोना। ओमफ्राय जोंहा अबिनासआ अन होनदों थेंकिउ ओमफ्राय जोंहा सान्तसा मा होनदों बेनो आंना चेनेल ला बाजै होनदों। ओमफ्राय जोंहा MGBआ अन ओमफ्राय अबिनासआ बाय बाय होनबाय बाय बाय दे अबिनास बाय बाय। बे MGBआनो नैबे सान्तसा नामा ने?
ओमफ्राय जोंहा MB सफैदों लाइक दानदों थेंक इउ आतसा सन्तोषा जामानखेना आइ लाभ इउआ आंनो बाजै सन्तोष चेनेला होनदों आरोना आइ लाभ इउआ नोंसोमोन आरो होमबा लोगो दे लोगो जादो दे माथो रावबो लोगो जायाखै ओमफ्राय जोंहा थेंक इउ MB प्रडाक्ट आंनि एलबेसना फैनायनि थाखाय हेल' ओमफ्राय बायबो बाव ओमफ्राय लाइक होबाय आरोना ओमफ्राय जोंहा सन्तोषा बाय सन्तोषा आइ लाभ इउ आंनि होनबाय आरोना आइ लाभ इउ टु ओमफ्राय जोंहा अल फेमास आरोना अल फेमास सफैनो हादों जा हेलौ सिस्टार होनदों हेलौ ब्रादार थेंक इउ भेरि माच आंनि एलबेसनाव फैनायनि थाखाय मेरे एलबेसनमा आने के लिए थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा सन्तोषा आं बिजिनि बर' बाजारनिसो होनदों मोनथिगौ आं बर' बाजारखौ अल फेमास थेंक इउ लाइक करो लाइट होदो चेनेलाव गोदानबा जइन जादो माथो रावबो जइन जायाखै जइन जानानै कमेन्ट हरै दोन आं दा एलबि दोननानै हरफिनजोबगोनब्रा नोंसोरनोबो एलबि दोनबाथाय ओमफ्राय जोंहा सन्तोषा मा होनदों होनदों आरोना एलबिआव फैनायावनो जइन जाखादो लोगोफोर जा MGB मोनखो सन्तोष लोगो जादो अननानै होनदों आरोना लोगो जानोनो जोंहा माबाया थांफिनबाय दंमोनलै आइया ओमफ्राय जोंहा सन्तोषा मोनखो आं मोननैजोंबो फल' खालामबाय दे बाजै होनदों आरोना मोनसेया आइ लाभ इउ माथो आंनाव जाखाङाखै माथो आंनाव सेभ जायाखै आं मोननैजोंबो फल' खालामबाय दे बाजै होनदो आदसा ओमफ्राय आंनाव माबा प्लास जाफैयाखै माथो ओमफ्राय जोंहा सन्तोषा मा होनखो अके भिडिअ नायना कमेन्ट हरना दोन दे आं आदसा दाहाय खालामगोन MGB सिस्टार होनदों आरोना ओमफ्राय जों बिर'आ अनलि 15 लाइक दान होनदों आरोना थेंक इउ बिर' 15 लाइक करने के लिए सन्तोष मा होनो आइ लाभ इउ नोङो जइन जाबायमोन नामा फल' खालामबायमोन नामा फल' खालामबाय ओमफ्राय आंनाव माबा सेभ जाफैयाखै प्लास जाफैयाखै आंनाव ओमफ्राय जोंहा बिरुआ कमेन्ट बायना बिरुनि कमेन्ट बोला सन्तोषा मोनखो फल' खालामबायमोनथ' आं आरो होनदों भिडिअ नायनानै भिडिअखौ एसे नायनानै खालामनांगौमोन आरोना ससे 2 मिनिटसो नायनानै मानो प्लास जाफैयाखैबा
ओमफ्राय जोंहा बिरुआ मा होनखो कमेन्ट होनदों बिरुआ कमेन्ट बला कमेन्ट ओमफ्राय जोंहा मा होनदों सन्तोषमोन र' आं भिडिअ नायना कमेन्ट हरनो होनदों भिडिअखौ नायनानै कमेन्ट हरनानैसो साब खालामनांगौ आरो होमबासो माबा फैगोनदां ओमफ्राय जोंहा बिरुआ कमेन्ट बला बिरानो हेलौ लोगोफोर हेलौ MGB थांखो ना माखोथाय थांबायबा आङो हेलौ लोगोफोर हेलौ फैसा थुखेनोसो लाङो
रातुल बर' मा खालामदों आब' होनदों एलबि नैहाय रायलायबाय एलबि होदोंमोनहाय आगै सना माथो मानसिफ्रा खारजोब्बायसो मायाव थांखोदाय खारजोब्बाय नामा गैला माथो ओमफ्राय मा होनदों रातुला मा होनखो न'आवसो दं नामा होनदों आरोना औ न'आवसो दं ओमफ्राय जोंहा आइ लाभ इउआ नायदोलाय आं लाइक कमेन्ट खालामबायना मोनसे प्लास जाबाय आरोना आइ लाभ इउ मोनसे प्लास जाबाय दे नायदो जा आं लाइक कमेन्ट फल' खालामजोब्बाय दे आंनिखौबो नायना खालाम दाहाय दे आङो खालामगोन दे ओमफ्राय मोनसे फैबाय आरो नोंनिया दे मोननै ओमफ्राय जोंहा रातुला मा होनदों मा जायगा आब' जायगानि आब' होनदों आदसा जायगाया आङो बङाइगावआव थायो आगै ओमफ्राय जोंहा मा होनदों आइ लाभ इउआ मा होनदों मोननैखौबो खालामबायमोन होनदों आदसा मोननैजोंबो खालामबायमोन ओमफ्राय आंनाव मानो बिदि जादों होनबालाय पास जायाखै ना दायोसो जागोन नामाथाय नामा क्लासानो जायाखै आरोना मोनसे जाबाय खिन्थु बै मोनसेजों जाबाय खिन्थु मेन चेनेलजों जाबाय ओमफ्राय जोंहा रातुल बर'आ मा अबेनिमोन आगै सना नोङो ओमफ्राय गोदानबा जयेन जादो नोंबो ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होनानै होदो आरो ना एडेट जायाखै मानो जायाखै 809 मोनसेल' जादों नायनांसिगोनसो मानो जायाखै थांबायबो नामाथाय रातुला गैया जाहैलाय दसे थाबावनोसै आं इदि जाफेरामोनलै मा जाखो होमबालाय हेल' लोगोफोर
ओमफ्राय ओइ बाजै आं थांथ'नोसै दे आं बेस्थ'थ' बर्थमान होनदों आरोना दे आइ लाभ इउ दे जेबो नङा दे आंबो दसे थानानै दोनसै I love you bye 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 I love you bye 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 ഇല്ല പിന്നെ gila mati gila जोंहा मा फैनो एमकामफा फैदों नामा हेलौ ओंखाम जाबाय ओंखाम जाबाय नामा होनदों आरोना ओंखाम जायाखै थेंक इउ आंनि बिसना फैनायनि थाखाय एम मा खबर एम ओमफ्राय एमामोनखौ बहानि नों आब' होनदों आरोना आङो बङाइगावआव थायो आगै ओमफ्राय नोंलाय बबेनि ओमफ्राय ओमफ्राय एमामोनखौ गोदान लोगो आब' होनबाय आरोना आगै दे एमा क'क्राझारनि होनदों क'क्राझारनि आरोना लोगो लोगो जादों आंजों आब' होनदों
लोगो गैयाबा लोगो जादो आगै। ओमफ्राय एमा मा होनखो दे नोंना गामिया खोन्था होनदों आरोना बङाइगाव गोजोनपुरियाव थायो आङो आगै ओमफ्राय आङोनिया गामिया पानबारि होनो आरोना पानबारि होनो आरो ओमफ्रायो जोंहा दिंगा सौफैनो हादों आरोना बाजै सनान गाबहरबाय थेंक इउ दिंगा आंनि इनजेसनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना लाइक दान जिउ सना होनबाय आरोना थेंक इउ गाबनायल' दुखुनो ओमफ्राय जोंहा एमा लोगो जाबाय आब' होनदों आरोना थेंक इउ थेंक इउ एम ओमफ्राय जा एमा मा होनदों होनदों आरोना ओमफ्राय जा दिंगाया आङो जा बेस्थ'मोन जिउ सना होननानै गाबदों आरोना नंगौना ओइ दिंगा एसे हेफाजाब हरदोब्रा बिबाजैखौ अनथारा गावहा आंहा गावखौ गोसोखांबाय थायो भिडिअखौबो नायखांबावबायसोलै आङो नोंनिखौ फुंजा मर्निंनो दिंगा आंबो मैया भिडिअ नागारदोंमोनथ' नायदोंना नायाखै नोङो दिंगा ओमफ्राय आलासि दं सना होननानै गाबदों आदसा दे आलासि दंबा आरोना दिंगा ओमफ्राय जा एमा मा होनखो नोंना माथो 1K जानोसै होनदों जानोसै आगै ओमफ्राय हां थोनो आरोना जासान्दियानो ओमफ्राय नोंनिया ओमफ्राय आइडिफोर दंबा आंना ओमफ्राय जोंहा मा होनदों दिंगाया बिनानाव दंफैयो जिउ होननानै गाबबाय आरो बिनानाव दंफैयो बिनानाव दे होमबा दे दिंगा ओमफ्राय जोंहा एमा मा होनदों आंना गैयालै होनदों नोंना गैयालै आंना नायनि र' थुथाव माबा जानोसै जाथारो नोंनिया बुरजा जाबाय माथो एम मन' जाखांनायसो खोमा जाखांलायनायसो ना ग्रिन स्क्रिन फैदों आरोना बहानि जाखो सिस्टार नोंलाय होनदों आरोना ओमफ्राय ग्रिना थेंक इउ आंनि बिसनाव नुजाफैनायनि थाखाय ग्रिन स्क्रिन ओमफ्राय आङो बङाइगावआव थायो आरोना बङाइगावनो ग्रिन स्क्रिन ओमफ्राय नोंलाय बबेनि ग्रिन स्क्रिन खोन्थाहरदो ओमफ्राय जा एम खामफाया 12 आइडि दं होनदों आरोना नांगौबा आंबो हरफिननो हागोन ओमफ्राय नोंबो हरबा हरफिननो हागोन आरो आंनिफ्रायबो जुदि नांगौबा आरोना ओमफ्राय जोंहा ग्रिन स्क्रिना चिरांनिसो आंहा होनदों चिरांनि आरोना ओमफ्राय जोंहा रनितआ मा होनो हेल' आब' खुलुमबाय होनदों खुलुमबाय आगै रनित थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि बिसनाव फैनायनि थाखाय मा होनखो मबाइल जों हरगोन आं होनदों आरोना आदसा जों हरगोन आं होनदों आरोना जागोन दे ओमफ्राय रनितआ हा मिनिबाय मा होनो एम नोङो जुदि हरबाबो दायो दा हरनो ना दायो हरनो नोंनि नामखौ लिरनानै हरबा आरो दै एम ओमफ्राय जोंहा
रनिदा मा खालामदों आब' होनदों मै जनानै दंगासिनो रनि रागै सना ओमफ्राय जोंहा सिंगेल बया गुड मर्निं बिके बाजै होनदों सिंगेल गुड मर्निं बिबोनां सना ओमफ्राय जोंहा एम मामोनखो होनदो आरोना आंबो हरफिनगोन दे नोंनो अके आब' होनदों रनिदा अके आब' होनबाय लाइक होदो सनाफोर रनित ओमफ्राय सोर होआखै ओमफ्राय जों सिंगेला मा ओंख्रि संखो राबाजै होनबाय आगै ओंख्रिखौ मा जानो जादों आरोना थाइगिर दङ ओमफ्राय थाइगिरजों ना जानो सानदोंमोन मासखौनो होनफैयासै थाइगिरजों ना जानो नागिरलायबाय मासखौनो होनफैयासै दिनै आन्दायसिगोनसो बायदि मोनबाय आरोना नेगासिनो गैया ओमफ्राय जोंहा एमा मा होनदों अके होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रनिदा मा होनखो ओंखाम जाबाय आब' होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै आगै संथ'वाखै आरोना मास नेदोंमोन फैयाखै माथो दिनै नेनायखाय थाइगिर लालायनानै नेदोंमोन थाइगिर थाइसे मिस पि फैदो जोंहा ने हेलौ होनदो हेलौ मिस पि थेंक इउ आंनि एलबुसनाव फैनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच मेरे एलबुसना आने के लिए वैसा एम आंखौ मिस पि ब्लग आंनि दे होनदों अ आतसा होमबाथ' आं र' मिस पिया ब्लगा नोंनि आरोना अके ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो गोथाव जागौमोनथ' थाइगिरजों नाजों ना बाजै लकेल ना सिनाया होनदों नामा नों हा मिनिबाय थगाय हरजाला बायोलै बाजाराव बायनो थांबाबो लकेल मास होननानै सालान मासखौनो हरलाबायो फाग्लासो लय जा बायदेव लकेल मास होनसै थाङै थुङै सालानसो जानोसै आरोना ओमफ्राय जोंहा मा होनो एमा मा होनदों दा हर जोबगोन दे होनदों आरोना जागोन दे मा होनो एम ओमफ्रायो नोंनि माबाखौल' साइडआव लिरै हरफा दे आरो मिन्थिखागोन आरो आङो ना ओमफ्रायो एमा मा होनखो आं ओंखाम जानोसै दे आब' बाय होनदो दे आगै दे जाना लादो दे ओमफ्राय जोंहा मा ओमफ्राय जोंहा सिंगेला गेमगो हा ओमफ्राय नोंहा थैसोमथारसै नामा लकेल ना होननानै माथो एकदम बोरमाखौ थगायनाय बायदि थगायजायो आङो नाफोरखौनो बारा जाबांखाया नालाय बेखायनो बांद्राय सिनाया आङो मोनामबाथाय आङो एसे हायो आरो आङो ना फ्रायफोरबा जानो हायो एसे नोंगौ खोमाहाय सानलायनोसै आरो ओमफ्राय लाबोलायनोसै ओमफ्राय जा नुजाफैनो हादों आरोना आङो थादोंमोन बाजैखौ होनदों दासो नुजाफैबाय आरो नामाब्रा नोंबो एयार आं सोलाबासैनो मोनायाव थाब उन्दुनो मोनाखैना फिसाज्लाया माबा हांगोमोर जानानै एखे दसेनो थुखैलाबायनानै एकथा जालायदों उन्दुनाया मेगन मोदैनो ओमफ्राय नोंनि इलुखौबो दहाय आङो गैया नायनो रोङासै होदोंना होआखैमोनथाय नोङो
ओमफ्राय जोंहा सिंगेल बय माइक दानदे बादिमा होनबाय आरोना अके अके फिफा ओमफ्राय यार खारबायबो नामालै खारखोना माखो लाइक होआ खारबायसो नामाब्रा बेलाय ओमफ्राय जोंहा सिंगेला हा हा बिखे बाजै थैगोनलै नोंजोंबो होनबाय आरोना जाथे जाथे जायो बायदेव बायदेव होनलायथारसैना बिसोरबो गोदै गोदैनो ओइ इयारा खारलांबायबो नामा लाइटबो होआ माबो होआ ब्लड ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनदों ओमफ्राय बाजै बरफ होनना लाबोनाय बर'फोर होना लाबोनाय नाखौलाय मा बुङो होनबाय आइया मालाय आं मिथिया बेखौ मा होनो बरफ होनायखौबा मा होनोबा आं मिथियानो होनखाबाय मिनिनानै थैखागोनसो मिनिथावथाव जाखायो आरो ना बायनो थांबा नानि नामखौबो मिथिखाया उदै गिदिरसो होनखायो बै मोनसे उदै गिदिर मा होनो बिदै गोनांलाय थायोना बे बिदै गोनांसो होनखायो आरोना ओमफ्राय जोंहा सिकेटि फैदो आरोना गुड मर्निं होनबाय गुड मर्निं सिकेटि थैंक यू वेरी मच आंनि रुसना फैनायनि थाखाय थैंक यू वेरी मच मेरे रुस्मा आने के लिए सिकेटि थांबायबो नामा चला गया क्या कमेंट करो गाइस कमेंट आई एम फ्रॉम इंडिया अच्छा बिदि इंग्लिश लिरबाथाय बर'सो जायोलै सिकेटि आई एम फ्रॉम इंडिया अच्छा हेलो ओमफ्राय जोंहा मा होनगोन बेखौथ' सालानि बुङोब्रा बर' आदसा फख्रिनि नाखौसो आदसा लकेल बुङो दा फाग्लिलाय बिदिखौबो बिसोरो लकेल होननानै फानो मिनिनानै थैगोन लकेल होननानै फानलायोलै बिदिखौबो ओमफ्राय जोंहा सिकेटि मा होनो दीदी नमस्ते बोला नमस्ते सिकेटि आपका भी चैनल है क्या अगर चैनल है तो ज्वाइन हो जाओ मेरे साथ मैं आपको रिटर्न करूंगी बारे बहुत है इसका तो मेरे को भी ज्वाइन करो आपसे सिकेटी ने क्या बोला आई लव यू अच्छा दीदी आई लव यू बोला ओके सेम टू यू सिंगल बया मा ओमफ्राय नोङो बरफनि नाखौ सिनाया होनबाय बरफनि माथो एखे थायोलै लकेल मासखौनो नुवा
बेखायनो नोंगौ खोमा सानफ्लांलाय लाङोना ओमफ्राय जोंहा विंटार लाइक डान बाय थेंक यू विंटार मेरी लिस्ट में आने के लिए लाइक करने के लिए थैंक यू वेरी मच विंटर अमन के हेलो बोला हेलो हमारे सिकेते ने क्या बोला आप मेरे दीदी हो होगा बोला मेरी दीदी होगा ओके सिकेती आप दीदी बुलाओ मुझे दीदी बुलाओ आप और परी थैंक यू परी आंनि लिस्टनाव फैनायनि थाखाय हेलो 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 हाउ टेचिं हा मिनिबाय ओमफ्राय सिंगेला हा होनबाय मन्टुमोनखो हाय बाजै सना होनदों हाय बिबोनां सना मन्टु ओमफ्राय जा विंटारा अन बोला थैंक यू अन रखने के लिए विंटर ओमफ्राय जा दीपका हाय बाजै इंदारना हाय बिबोनां ओमफ्राय जा सिकेटियामन के दीदी आप कहाँ से हो बोला जी मैं बङाइगांव से हूँ परियामन का हेलो सिकेटी प्लीज सपोर्ट मी बोला परी ने सिकेटी आपको परी ने सपोर्ट करने के लिए बोला हमको भी सपोर्ट करो सिकेटी ओमफ्राय परियामन के हेलो दीपकामन के लाइक डान ना थैंक यू दीपक लाइक होनायनि थाखाय थैंक यू वेरी मच ओमफ्राय सिंगेलामन आं अन दं दे बाजै कमेन्ट लिरनो टाइम सर्ट दे होनदो दे नोंथ' डिउटियावसो थायोना दे जागोन दे ओमफ्राय जोंहा सिकेटियामनखो परी दीदी नमस्ते बोला ओमफ्राय जोंहा परियामनखो नमस्ते भाई बोला परी ने ओमफ्राय जोंहा दीपका मा खबर बाजै होनदों ना खबरा दं बिदिनो गेजेरावनो आरोना मोजांबो गाज्रिबो गेजेरावनो दंसै नोंनियालाय माबायदि ओमफ्राय जोंहा सिंगेला बाजै नोङो कम्पिउटार हो नुब्ला बाय हो कम्पिउटार नुब्ला फाय दं नङाब्ला फाय दं आंसिमा मोनसे आं कम्पिउटार नङाबा फैदों ओमफ्राय जोंहा सिकेटिया मा होनखो परी दीदी आप कहाँ से बोला ओमफ्राय परीया ब्लू हो दे होनबाय दीपका बाजै ओंखाम जानि र' दे होनदो आरोना दे जा दे दीपक ओमफ्राय जोंहा सिंगेला बिदि नायबाय आरोना गैया र' Wintera man ke माई अच्छा विंटर ने क्या बोला माई कजमा पाबी बोला ना कजमा ओमफ्राय सन्जिरा लाइक दोनबाय थेंक इउ सन्जित ओमफ्राय जोंहा सिंगेल बय अन होनदों सन्जिता 27 लाइक दान होनबाय सन्जिता मा होनगोन आंहा दसे फ्रि मोनदों आरोना फ्रि जाबाय आरोना विंटारा
आस्राय सन्जिदा सोर बयनि भइस खोनाखो आं सोर बयनि भइस खोनाखो आं गैया रावबो सोरनि खोनानांगौ जाखो ओमफ्राय जोंहा सन्जिदा साहा लोंदोंमोन होनदों अ दे लोंगासिनो नामा ओंखाम जाबायना होनना सोंदों नोंखौ बाजै उइन्टार आदसा माथो आदसा जाखामा आं बुजियाखैलै बिदि लिरनाय मानसिया बोयो ओमफ्राय जोंहा मा होनखो माथो सोरबा ओमफ्राय जोंहा बिदिसो सोंनाय जादोंमोन आरोना उइन्टारा अन होनबाय थेंक इउ अनदोंनो गेलेयो सन्जिदा मा होनखो माथो सोरबा फैनायनि भइस खोनानाय मोनदों आरोना रावबो फैयाखै मिस्ट्रिफोर फैदों दा मालै गोजौआव ओमफ्राय जोंहा परिया मा होनखो सिकेटि मैं आसाम से हूँ लेकिन मैं गुजरात में रहते हैं बोला परी ने ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ हाय बाजै सना होनदों आरोना हाय बिबोनां सना थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि लुसनाव फैनायनि थाखाय आरोना ओमफ्राय जोंहा शंकरआ मा होनखो ओंखाम जाबाय नामा बाजै होनदों ओंखाम जाथ'वाखै शंकर ओमफ्राय जोंहा सन्जिदा थाथ'दो दै आं खामानि आदसा मावदों दे सन्जित बाय ओमफ्राय जोंहा सिंगेल बया अन होनदों आरोना थेंक इउ सिंगेल आगै अन थानायनि थाखाय सिंगेल आगैनि कमेन्टखौ फरायफिनबाय आङो बाजै कम्पिउटार नङाब्ला बाइक दं होनदोंमोन ने ओमफ्राय सिंगेल ओमफ्राय माबाया सिंगेला जोंहा बिदि नायबाय आरोना बिदि ओमफ्राय जोंहा मन्थ'आ मोनखो आंबो खोनानाय बायदि मोनदों दे बाजै बेलेग भइसखौ होनदों सरि मेल भइसखौ हा होनबाय आरोना जारलालै माबासो खोमालै मिस्ट्रिफोर फैदों खोमा रावबोथ' गैया माथो ओइ मोदायनि आवाजखौनो खोनाहैबाय खोमा नोंसोरो होनबालाय मन्टुआ होनबाय आरोना ओमफ्राय जों विंटार ऑन होमबा थेंक इउ होनने के लिए विंटार ओमफ्राय सिंगेल मागे बिदि बुङाखैलै फाग्लिलाय आं कम्पिउटार नङा नाब्लाबाय नोंब्लाबाय दं होनदों आहा होनबाय नाब्लाबाय कम्पिउटारखौ नाब्लाबाय नाब्लाबाय ना मा जाखोलै दं होनदों आहा मिनिबाय आरोना आंहालाय बेलेगसो फरायखादोंमोनलै ओमफ्राय जोंहा सरजय फैदों हाय सरजय ओमफ्राय मनिका हेल' होनदो हेल' मनिका
hello. English lilai English. Sorojoy, how are you, sister? Ndarna. I am fine, hey brother. English niya tire भाइलोग ओमफ्राय मनटुआ मानखो मनिका कस्त खबर कस्त खबर बोला सिंगेला मानखो कम्पिउटार थुदोंरा कम्पिउटार थुदोंरा बाजै नाबलानायखौ बुजियाबा होनदों नाबलानायखौ बुजिबाय नाबलानाय माने बोलानाय साननानै लाबायमोन आरो आङो ना कम्पिउटार बोलानाय बिबोनां सना जारलालै ओमफ्राय जोंहा दिदोमाय बिबोनां सना फिथर मा ओंख्रि जाखोब्रा होनदों आरोना ओंखामखौनो संबावाखै दिदोम गुमै सना ओंखामखौनो संबावाखै आरोना ओमफ्राय जोंहा सरजया मा होनगोन हिंदी लैंग्वेज मालूम है सिस्टर बोला अच्छा थोड़ा आती है सरजय ज़्यादा नहीं आती ओमफ्राय सिंगेला मा होनगोन हा बिके बाजै खम जारला होनबाय जारलायानोथ' आरोलै जारलायाथ' नगद जारलालै बिबोनां जारला मा खालामनो सरोजोई ने क्या बोला ओके आपका टाइटल क्या है बोला टाइटल क्या टाइटल जो मेरे टाइटल है उसको पूछ रहा है क्या मेरे टाइटल वो बसुमतारी ओमफ्राय जोंहा मा होनगोन एन हाउस सिस्टारा लाइक दानो हागोन होनदों थेंक इउ सिस्टार लाइक होनायनि थाखाय आरो आंनि एलबुसनाव फैनायनि थाखाय आरोना ओमफ्राय जोंहा फोरिया अन होनदों थेंक इउ सरोजय मेरा जवाब नहीं हुआ है क्या सरोजय लाइव मालिक बाय हिंदी को शादी वो इंग्लिश अच्छा समझा दो बोला समझा दो टियारा हेलो होनदों हेलो टियार हेलो ओमफ्राय दिंगाया मा होनगोन ओंखि होननानै गाबहरबाय टियारा नमस्ते थेंक इउ भेरि माच मेरे लुसिमानि के लिए फोरिया मोजां आं खामानि मावबाय दं होनदों आरोना दे फोरि दे एन हाउ सिस्टार अन थेंक इउ सरोजया मा होनगोन मेरा लैंग्वेज बाटा है सिस्टार त्रिपुरा टाइटेल अच्छा त्रिपुरा टाइटेल है त्रिपुरा टाइटेल जे त्रिपुरा की त्रिपुरा का है ना अच्छा त्रिपुरा अच्छा आई ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो परि होननानै गाबहरबाय टियारा मा होनखो जोंहा दीदी एलबी में लू बहुत कसारी है करना क्या बोलो केसारी करने ओ है क्या बोला दीदी एलबी में बोल सारी तो
सिंगेल बया इदि नायबाय आंनि फरायनायखौ बा ओमफ्राय जोंहा मा होनदोंमोनलाय इयो सर'जया मा होनगोन मालुम हे सिस्टार त्रिपुरा लैंग्वेज भाषा वाला टपिरा मा होनखोलै आसोल होनफैबाय दै ओमफ्राय इनबयआ जोंहा मा होनखो क्या सब्जी बना रहा आंटी हार्डे दिया सब्जी अभी भी नहीं बनाया इनबय हार्डे दिया थेंक यू टपिरा मा खालामदोंलै होनदों आरोना मा खालामदों माने रायलायलागासिनो लेक्सार होदों नै ओमफ्राय जों सिंगेलाव होनबाय थेंक इउ अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा सरोजय ने क्या बोला बता नहीं त्रिपुरा लैंग्वेज बोला मोजां गितिका नुजाफैनानै थेंक इउ गितिका आंनि लिरबिदांआव नुजाफैनायनि थाखाय लाइक दानस'ना होनदोंना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आंनि लिरबिदांआव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना गितिका ओमफ्राय जोंहा माने गितिकाया मा ओंख्रि संखो होनना होनबाय आरोना ओंख्रिखौ मा संनो जादों आरोना थाइगिर दंमोन आरोना नाजों जानो ओमफ्राय नाखौनो मोनाखै हाथरबाय थेंक इउ ओमफ्राय जोंहा उइन्टारा ओमफ्राय जोंहा थुफिरा मा होनखो बिमा मा ओंख्रि जानाय होनदों ओंखामखौनो जाथ'वाखै थुफिरा ओमफ्राय जोंहा गितिका अन थेंक इउ औ ओमफ्राय उइन्टारा ओमफ्राय जोंहा दिदोमा मा होनखो गितिका मा खबर सना होनबाय आरोना इन बय मा होनखो जोंहा सिंगेल बय क्या आपकी आंटी की तरह क्यूट गर्लफ्रेंड चाहिए बोला ओ परिया मा होनखो जोंहा टी आर नेपाली क्यूट बय कमेंट अच्छा चेक मी प्लिज बोला ओमफ्राय जोंहा उइन्टारा हेलो सरोजया मा होनखो आपका लैंग्वेज पता नहीं सिस्टर बोला अच्छा अभी मैं बोडो लैंग्वेज में बात कर रही हूँ सरोजय तो इसलिए आपको समझ में नहीं आया होगा थुफिरा मा थाथ' बिमा होनबाय दे थुफिराम दे ओमफ्राय जापरिया दिंगा सना होननानै गाबहरबाय दिंगायाबो गाबहरो नालाय ओमफ्राय जोंहा गितिकाया दिदोम मोजांथ' नोंहालाय होनदों आरोना सिंगेल बया आयो ओमफ्राय उइन्टारा अन थेंक इउ गितिकाया जोंहा ओमफ्राय गितिका परि सना होननानै हारहरबाय गितिका अन थेंक इउ परिया जोंहा हेलौ जयेन करो बोला हेलौ जयेन करो बोला परी ने ओमफ्राय सरोजया अके सिस्टार बोला ओमफ्राय दिदोमा मा होनखो 1K जाथारसिगोन दे बारा गैथारलालै नोंहा बिबोनां सना होनबाय नंगौना गुमै ओमफ्राय जोंहा गितिका मर्निं होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेल बया इन बय हा मिनिबाय आरोना गितिका अन थेंक इउ ओमफ्राय गितिका हार्ट थेंक इउ परिया मा होनगोन गिति सना होननानै हार्ट हरबाय ओमफ्राय जोंहा गितिकाया ओमफ्राय इन बया आंटी जी मैं बोडोलैंड का फैन हूँ बोला अच्छा बोडोलैंड का फैन हूँ बोला माने मतलब फ्रेन्ड गितिकाया मा होनखो जा परि सना मा खालामदों होनदों आरोना ओमफ्राय उइन्टार थेंक इउ सरोजया मा होनखो आपका फ्रॉम कहाँ सिस्टार बोला किसको पूछा रे मुझे पूछा क्या फ्रॉम इंडिया आसाम है बङाइगाव में सरोजय ओमफ्राय जोंहा गितिकाया आइदि हरबाय ओमफ्राय परिया एसे खामानि मावदों गितिका सना होनदों ओमफ्राय जोंहा उइन्टारा हाय दिदिजि होनबाय आरोना गितिका सिंगेल बया
Gitika Purisona oke होनबाय Sorojaya oke sister bola ओमफ्राय जोंहा जेरिमियाया आदसा ओमफ्राय जेरै नै बिनानाव आदसा गांजेमाखौ अनना फैफिनबायलां खामानि थाबाबो लाइक होबाय नांगौ नामा हाहा आदसा लाइक नांगौ नामा जाबाय दहाय होआखैमोन नामाब्रा बेलाय जेरिमियायालाय फैबायलै ओमफ्राय जोंहा गितिकाया नायबाय आरोना ओमफ्राय गेटिं होनबाय आरोना एम्बु गिति होनबाय खोमालै ओमफ्राय सर'जया मा होनगोन आप क्या करते है सिस्टार बोला जी मैं कुछ नहीं करती हाउस वाइफ ओमफ्राय जोंहा इनबया मा होनगोन हा हा बड'लेण्ड खाय पुलिस स्टेशन बना दिया पुलिस स्टेशन बना दिया ते मय हा हा बोला गितिका हरबाय गितिकाया जेरिमिया गुमै होननानै गाबहरबाय दीपका अन थेंक इउ दीपक जेरिमियाया होबाय बर' हा हा होनबाय आरोना दासो होमारदोंलै मानसिया दहाय होमाराखैमोन आरोना आदसा फांसन माबायाव सल' खनखांनानै फैनानै खांबाय खोमा होमबा सल' खनै खनै ओमफ्राय जोंहा फरिया रडे बाय बाय होनदों आरोना ओमफ्य गितिकाया जेरिमिया गुमै होनबाय आरोना नै ओमफ्राय जोंहा सर'जया सिस्टर जीजाजी कहाँ गया बोला अच्छा जीजाजी ड्यूटी में है अपि ओमफ्राय आरबा हाय होनदों आरब्लगा हाय ओमफ्राय जों गितिकाया दीपक आगै मा खालामदों होनदों आरोना ओमफ्राय जों जेरिमियाया बिनानाव गितिका होनदोंमोन गेटि होनदों आरोना बिनानाव गेटि होनदों आदा मा होनदों गुड मर्निं आब' होनबाय ओमफ्राय जोंहा इनबया मा होनखो लिभ मा लिरखो ओमफ्राय जोंहा एनहाव सिस्टारा कल फैदोंमोन आगै होनदों अ दे सिस्टार ओमफ्राय दीपका गिता बाजै ओंखाम जादोंमोन जाखांबाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गितिकाया मा होनखो जेरिमिया गुमै मा खालामदों होनदों आरोना ओमफ्राय जेरिमिया मा होनखो मानो गाबदों बिनानाव होनदों आरोना मानो गाबदोंनो ओमफ्राय गितिकाया दीपक आगै मा ओंख्रि जाखो होनदों गितिकाया हाउस आब' ओंख्रि मा पस आब' ओंख्रि मा ओंख्रि संखो होनदों ओंख्रिखौथ' मा संनो जादों आरोना ओमफ्राय जोंहा जेरिमाया मा होनगोन न'आवनो दङ बिनानाव सना होनबाय आरो ओमफ्राय सर'जया जीजाजी जॉब करता है बोला हाँ जीजाजी जॉब करता है ओमफ्राय जोंहा सिंगेला आर ब्लग दिनै बिखायाव थाथु गोनांखौ नायनो थाङा नामालै हा हा मिनिबाय आयौ थाथु गोनांखौसो नागिरबावबाय नामा बिसोरलाय दीपका मा होनगोन जोंहा खांख्राइ लाबोदोंमोन बाजै दालि मिक्स भेज रुटि राइस होनदों आरोना भेज रुटि राइस होनबाय ओमफ्राय जाय गितिकाया मा होनगोन जेरिमिया गुमै ओंखाम जाखांबाय नामा होनबाय आरोना ओमफ्राय जों मन्टुआ मा होनगोन रायलायबाय थादो नोंहा बाजै खारथ'नोसै आंहा एसे बिजिथ' होनबाय आरोना अ दे मन्टु ओमफ्राय जोंहा मा होनगोन इनबया काहिनि रिकमेन्डखौ डु नट रिकमेन्ड बानायबा फिउ अट क्या लिखा होता बोला होता रिकमेन्डखौ डु नट रिकमेन्ड बानायबा फिउ होता बोला जेरिमाया मा होनखो बिनानाव नोंलाय गांजेमा बिब' नोंसो बिनानाव नोंलाय गांजेमा
बिबोनांसो होनदों आरोना बिबोनांसो जाबाय आरोना बिनानाव नंला माने ओमफ्राय दीपकआ मा होनखो गिति बाजै मा खबर होनबाय जेरिमियाया जाथ'वाखै बिनानाव होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दीपकआ गिति बाजै मा खालामदों नों होनदों दा मा खालामदों नों दा होनबाय गितिकाया जेरिमिया गुमै बोरै जाखो बिनानावसो जाबाय माथो मिनिबाय आरो and her sister on for a long comment on long could no is very beautiful होनबाय सरोजया मान के क्या जॉब मिला जीजाजी बोला अच्छा इस एसएसबी में काम करता है आपका जीजाजी ओमफ्राय जा एन हाउस मान वन केन बारा रोङालै आंहा हाउसनि इन ए फिउ बोला ओमफ्राय on the boys जों सुमिता होनबाय आरोना सिंगेला on होनबाय in house sister ओमफ्राय जा गितिकाया दीपक आगै गोथाव दे आंबो दासो ओंखाम संखांदों होनदों आरोना ओमफ्राय गितिकाया होनबाय दीपकआ मा होनगोन इन हाउस बाजै ददेरे सना मा ओंख्रि संखो होनबाय सरोजाया मा होनखो बिउटिफुल सिस्टार होनदों आरोना थेंक इउ ओमफ्राय जेरिमाया मा होनखो हनै गांजेमा नोंनाव खाफाला माबा आच्छा गोसोम हांगार दं नामा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दीपकआ मा होनगोन गिति बाजै मा ओंख्रि संखो होनदों सुपारानो बिनानाव अनलि लाइक दे होनदों आरोना बे सुपार आं नोंनि मा होनो एलबिखौ माबा थादोंमोनलै माथो आंनाव जेबो नुवा आङो नटिफिकेसनबो फैया माबो फैया आन्दाज लाबाय थादोंमोन आरो आङो ना मोनाखै आङो ओमफ्राय जोंहा एन हाउसआ आङो बिजि सनाफोर होनदों आरोना अनलि ओमफ्राय जोंहा एन हाउस सिस्टारा मा होनगोन अनल' सनाफोर होनबाय गितिकाया दीपक आगै लाव मै बेदर ओमफ्राय मुला भाजासो होनदों आरोना ओमफ्राय जेरिमियाया थोद कमेन्टआ आच्छा लाना फराय होनदों आच्छा लानांसिगोन र' ओमफ्राय लाबाबो जायालै फरायग्रासो लानोसै आं फरायग्रासो कमेन्ट फरायग्रासो लानोसै आंबो ओमफ्राय जों सिंगेल बाय अके बिके बाजै आङो ओंखारथ'बाय दे थारथ' नोंहा बाय बाय होनदों दे ओमफ्राय जोंहा मनिताया हाय दिदि होनदों हाय मनिता हाय ओमफ्राय दीपकआ गोथावलै बाजै गिति होनदों ओमफ्राय सरोजय अके होनबाय ओमफ्राय एन हाउस सिस्टारा थेंक इउ गितिकाया मा होनखो गुमै जिरि हा मिनिबाय जिरिमाया नोंगौलै बिनानाव होनबाय आरोना ओमफ्राय गितिकाया दीपक आगै होनदों गितिका ओमफ्राय जोंहा गितिकाया गुमै मा खबर होनबाय आरोना गितिकाया ओमफ्राय जोंहा दीपकआ बिके बाजै दानिया मिनिथारला माथो हा होनदों आरोना ओमफ्राय माने ओमफ्राय जोंहा गितिकाया हरबाय नै ओमफ्राय जोंहा अबिनास ओमफ्राय जोंहा अबिनासआ हाय गिति एमजि हाय गिति होनदोंना जेरिमियाया गिति मिथिला अनमाला बिगुमैखौ अन्थाइ बिखा मारलै होनबाय आरोना दीपकआ बिके बाजै मा लादों खावलायाव थोद जोंखाबथारदोंलै होनदों आच्छा बिदिसो जादों होनबा अबिनासआ हेल' होनदों आरोना ओमफ्राय अबिनासआ बिदि ओमफ्राय जोंहा अबिनासआ मा होनखो गिति होनबाय अबिनासआ गिति बहा खारखो होनबाय आरोना ओमफ्राय अबिनासआ आं अफिस वार्क आइ टाइमा
दोननांसिगोन 30 जाबा बिके दा 30 जाबा दोननांसिगोन टाइमा जाला ओमफ्राय जेरिमाया जोहोलिया देलाय आदसा फबदोंबा फबदों दि आदसा गांजेमाया होनदों ओमफ्राय जा अबिनासआ बिके होनदों ओमफ्राय दीपकआ बिके बाजै ओंखाम सङा नामा होनदों ओंखाम संनोसै आङो 30 जाबा दोननोसै आरोना ओमफ्रायो जेरिमाया मा होनखो गिथि सियाल खारबाय बे होनदों गिथि सियाल खारबाय बे होनदों आरोना 30 ग्रोब जाबा दोनसै आं जा खामानिबो दं आरोना आयौ आङो दसेल' होनो सानदोंमोन गोबाव जाबाय जेरिमाया मा होनो जा गिथि एम्बु बहा खारलांखो होनदों आरोना दीपकआ बिके बाजै दे बाय बाय सुवालि नागिरनोसै आङो बाय बाय होनदों आरोना सुवालि ना सुवालि दे बाय दीपक आंबो दोनखानोसै दे रायजोफोर दे बाय आङो ब्लुखौ नायनो र' सोरनोबा ब्लु होदोंमोन नामा बेखौ लाफिननानै दोननोसै आङो दे जेरिमिया बाय होनदों आरोना बाय ओमफ्राय दिपुखौ मा ओंख्रिमोन नोंथ' हरखालिया होनदों आरोना आदसा ओमफ्राय दिपकआ हा मिनिबाय नोंबोथ' हरखालिया आंबोथ' हरखालियाना हरखानायजोंसो हरखानाय अरे ब्लू दिया था क्या किसी को इसको ढूंढ रही हूँ मैं अभी नायदो सासे बाजै आंनो दाना आङो बाव नागिरना मोननांगौ दंखायो थाखायोलै बयहाबो दिपक थाखायोना मा होनो नानि ओमफ्राय बाबुआनो दङसोदां आंनिया गैयालै बाजै होनदों गैया थायो दानिया नानि थायो बाबु थायो एलबि नागिरबा मोनगोन खोमा आदसा बे बाजैसो होनदों आरोना माने मा होनो बयबो माने गावनिखौसो माबा होनोलै बिबाजै होननानै थगायो गावनि खावखौसो
फैबावला आंनि एलबियाव गाज्रि मोनबायना ओमफ्राय जोंहा गैलालै रावनिबो जोब्बाय ब्लक आइदि मुवा जोब्बाय नै नोंगौ बिके बाजै होनदो आरोना माबोरैलै खबरा माबोरै नोंसो दे नोंसो मोनाखै आं मोनाखै आं ओमफ्राय नोंसो मोनदों आंखौ आंबो मोनाखैलै आंबो मोनाखै आरोना ओमफ्राय आंखौ गाज्रि होनबाय आंबो गाज्रि मोनाखै मानो गाज्रि मोननो आरोना ओमफ्राय आङो दा बेखौ बुंनो हाला आरोना एलबियाव बुंनो हाला आङो मोनाखै आङो मोनाखै मा मिथिगौ दे आङो बिदि मोनाखैलै सोरथि बुंदों आङो ओमफ्राय नङा सैथो नों आंखौ माबायदि बिदि नङा दे बिदि नङा आरोना मानसिखौ मा होनो मानसिया मानो सैया जानांगौ जाखो बेबायदि नङा आरो दाय मावा मुवालाय मानो सैया जानांगौ आया ओंख्रिखौ माबा मा होनो थाइगिरजों ना संनो नागिरदोंमोनलै बाजै मा गामि बुंदोंमोन होनदों आरोना गामि आदसा गामिखौसो नोंनो दासो नांगौ आरोना ओमफ्राय गोथावलै बाजै गोथावखायनोथ' जानाय नायनो सानदोंमोन मोनजायोना मोनजाया आदसा गोदाव बावबाय आं होनदो आरोना आदसा गोबाव जाबायना नोङो ओंखायनो बावबाय ओमफ्राय गामिखौ बुंलाय नोंनि गामिखौ बाजै मोनथिखायो आरो गामिखौलाय मा बुंबावलायनो आरोना टपिकआ मा बेसे जाखो खनजा कुइसन एरो बेसे जाखो मायालै थाम ओमफ्राय टपिकआ मा होनदों बिमा होनदों आरोना बिमा मा जाखोलै फिफा टपिकआ बाजै बावमारबाय आं
बाजै खासालै हसालै आदसा बावमारबायसो आरो होमबा ना माथो आंलाय गोसोआव दंजोबोबा ओमफ्राय मा होनगोन टपिकआ मा होनगोन होफिनगोन माब्ला होनबाय ओमफ्राय टपिकआ 19 MB टपिकआ मा होनो 19 MB नांथ'गौमोन होनदो आरोना आदसा MB सोनो रोङालै आङो दानो माबा सोनानै माबासो जागोन आंजों दीपकआ औलै बाजै दे ना खोन्था दे आदसा नोङो थगायदोंसोदांलै नोङो रिसार्च गैया नों आंखौ मालाबा आदसा रिसार्च गैया नोङो आंखौ होनदों आरोना आदसा बङाइगावआव थालायनायखौनो बावबाय नामा नोङो बङाइगावनिब्रा आङो बङाइगावनिखौ बावलायबाय नामा नोंहा ओमफ्राय जोंहा टपिकआ मा होनखो हरफिनगौमोन मालाबा होनदो आरोना आदसा हरफिनगौमोन मालाबा होनदो आंबो MB सोनो रोङालै मा होनो बारा रोंबाङा आङो नोंगौ सोरथि बुंदों आङो टपिराम ओमफ्राय जोंहा एनाव सिस्टारा कल फैना कमेन्ट लिरनो मोनासै आगै होनदों दे सिस्टार आंबो LB आवनो थानो सोलाबथाराखैलै सिस्टार एकदम फिसालाया माने मा होनो 6 थारिखआव आरोना आगष्ट सेप्तेम्बरनि 6 थारिखआव एगजाम दं नालाय लेखाखौनो फराया इदि जानानै दंना ओमफ्राय मोनायाव आं एसे फोरोंदों आरोना दासान्दि नै मैयानिफ्रायसो एसे आरोना ओमफ्राय सोलाबथाराखै आं मानसिफोरनि LB आव थानोनो नोंनियाव थांनो सोलाबाखै सिस्टार बिराद बिजि जादों आरोना मोनायाव नेबाय थानांगौ दे लिर इदि बुंबाय थानांगौ आरोना खाथियाव थानानै नङाबानो लिरा ओमफ्राय एगजाम बायबासो आं एसे थांफिननोसै आरो ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनगोन बङाइगाव गामि होनदोंमोन जाफिनबावबायलै बङाइगाव मा गामि होनदोंमोन होनदोंना बङाइगाव गोजोनफुरिलै गोजोनफुरियाव थायो आङो खिथाफिनबाय आरो आंबो नोंनो ना ओमफ्राय जोंहा दिपकआ एन हाउस बाजै दरदेरे होननानै गाबहरदों आरोना ओमफ्राय टपिकआ माथो रोङो होनदों माथो रोङो होनदों आरोना आदसा आङो बेलेगखौसो सोहैयो रिसार्जबाबो MB बाबो ओमफ्राय जोंहा दिपकआ दे खोन्था होनबाय आरोना खोन्थाबायमोन आङो खोनायासै नामा ओमफ्रायो जोंहा एन हाउसआ मा होनदोंसै जेबो नङा फ्रि जाबा फै होनदों एकदम थानो ओमफ्राय जाया आरोना एकदम बोरैबा जादों फिसालाया आङो माबा चेनेल खुलिनानै फिसालाखौ एखे गाखोनो लानो हायाखैमोन आरोना ओमफ्राय बेखायनो माने एगजाम खाथिखाय एसे जाथ'फेरा मा नों रोङाबाबो सगाव थांलाय दसे आयौ सगाबो गोजान जायो हरथारगोन हरफिनथारगोन दि थगायसुला नङा होनबाय आरोना आदसा थगायसुला नङा आरो नोङो ना थगायसुला नङा होननानैथ' आं नोंखौ मिथिबाय टपिराम बाट जोंना सटआबो एसे गोजान जायोना ओमफ्राय टपिरा मा होनगोन बिमा होनदों आरोना बिफाया दुखु जाबायसो नामा ओमफ्राय जोंहा एन हाउस सिस्टारा दिपक आगै बिजि सना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दिपकआ एन हाउस बाजै सासे बिदों र' आं बिके बाजैनियाव होनदों आरोना ओइ बिफ्लाबाय थायो हनै सिस्टार थानानैबो ना थाखानानैबो बिफ्लाबाय थायो आरोना ओमफ्राय जोंहा एन हाउस सिस्टारा मिनिबाय
ओमफ्राय जा दिपकआ एन हाउस बाजैनो बिदों र' आं होनदों एन हाउस बाजै नै बिदों आं र' होनदों ओमफ्राय जा गितिकाया नायदो नै गितिकाया गाबफैबाय ओमफ्राय जोंहा एनहाव सिस्टार दंखायो हा होनबाय दंखायो औ दंखायो थगायो बियो ओमफ्रायो थुफिना मा होनखो मा बेदर एवदों बिमा होनदों आरोना लेटसा बेदरथ' जेबो एवाखै दायो जेबो बेदर सङाखै आरोना ओमफ्राय गितिकाया जेरिमिया गुमै बोरो नों होननानै गाबहरबाय थांबायदां बाय होनानै आं दोननोसै होनबायमोन ना ओमफ्राय दिपकआ मा होनगोन गिति बाजै मा गाबखो होनदों मा गाबहरबाय हनै माबा जेरिमियाखौ नागिरनानै गाबबायदां गितिया गितिकाया ओमफ्राय जोंहा गितिकाया दिपक आगै होनबाय गितिकाया मिनिबाय आरोना थफिना मा गिति थाखुमास्रि बहा खनाव थाखुमा मारो नों होनदों आरोना खना थफिना मा होनगोन दा दामफाव सना लोक्षि आंनि खि होनबाय दुमफाव ओमफ्राय जाय गितिया मा होनगोन सायला खारबाय गुमै होनदों साल्ला खारबाय गुमै होननानै मिनिबाय आरोना ओमफ्राय दिपकआ गिति होननानै मिनिहरबाय बया सिं सं गितिकाया टपिराम दुगा मारा बोरो नों आं नोंखौ मानो नुवा होननानै मिनिबाय ओमफ्राय जा एनहाव सिस्टार अन थेंक इउ गितिकाया दिपक आगै होननानै मिनिहरबाय आरोना टपिराम सना होननानै हारहरबाय एनहाव सिस्टारा थाथ'दो आगै होनदों इनबक्सा थांगा बला ओमफ्राय एनहाव सिस्टार थाथ'दो सनाफोर होनदों दे सनाफोर आंबो दोननोसै दै बाय दे सोर सोर दंमोन जोंहा ओमफ्राय जोंहा इनबक्सा मा होनखो खालुम मालुम फुदिना आरे ओमफ्राय जाय गितिकाया टुपिराम दुगा मारा नोंनि कमेन्टखौ आं नुमाराखै होननानै गाबबाय नामा ओमफ्राय जोंहा टुपिराम होनखो आंलाय नोंखौ नुवाखै रावनिबो एलबियाव नुवा गिति थाखुमास्रि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा गितिकाया मा होनदों अके सना बाय होनदों गितिकाया मा होनगोन दिपक आगै बाय टपिराम दुमफाव सना होनबाय दिपक अके गिति बाजै बाय होनदों दे सनाफोरा आं दोनसै दे बाय गासिबोखौबो थेंक इउ आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना